जिगजिरि दैमानि हा खुरखानायखौ लानानै गिखांनाय फैदों ओनसोलनि सुबुंफोरा। दैज्लां बोथोराव गोबां अखा हायोब्ला रुपहि सामथाइ हाथाइनिफ्राय सिलबारि जाला फोनांजाब लामाया बायफ्लंनानै हान्थामेला खालामनाया बन्द जानो गोनां जायो। गमामायैनो बे लामाया बायफ्लङोब्ला फरायसा गथ'फोरनिफ्राय लानानै हान्थामेला खालामग्रा सुबुंफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा फोरमायदों। आरो बे लामानि थासारिफोरखौ लानानै बाक्सा जिल्लानि रुपहि साम' हाथाइ ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय फैदों। बे लामायाथ' रुपहिनिफ्राय आप टु ओरै जाला जोंनि सार्कोल अफिस बेयाव लागि थाङो, ओमफ्राय आरो मुसलपुरबो थांनो हायो। बे दोंसे लामाजोंनो आरो ओमफ्राय दैमा होनोबाथाय बियो दिगसिरि दैमा होनो जोङो बेखिनियाव आरो दिगसिमा। बे दैमाया आरो गुबुन बेलेगखैजा आरो गुबुन गुबुन नामै मिथिजायो आरो जेनेबा ओमफ्राय नैबे जोंनि खिनियाव दिगसिरि होननानै जों मिथिनाय जायो आरो बे दैमा। बेथ' गोबां बोसोर जाबाय, बोसोरब्रै बोसोरबानि आरो बेसेबा आवगायावनो बे जाखानाय आरो गोबां बोसोर जाबाय आरो हमना ला BPF हानजायाबो 17 बोसोरानो सरकार सालायखाबाय, होमबाथ' ओरैनो 17 बोसोर बे लामाया जाखायाखै आरो दा बेनि उनावबो दिनै BTR एकर्ड जाखांनायनि उनावबो आरो गोदान जोंनियाव BTC आव गोदान सरकार फैबाय नङा होमबा, UPL सरकार जथाय बिथांमोना सरकार सालायदों। दा बेवहायबो बे लामाया माने दासिमबो सिगां जेरै दं बेबायदिनो दङ आरो खुख्लानायैनो दङ। दा बेवहाय माने गोबां फरायसुला फरायसुलिफोरा थांलाय फैलाय खालामनो थाखाय लामा हान्थिनो थाखाय हाया जायो। गोबां फरायसाफोरा दैज्लां बोथोराव फरायसालियाव थांनो हाया जायो नङा होमबा, फिस्लायनानै गोग्लैयो बेबायदि अबस्था जानानै दं आरो बेखिनि एरियायाव दा जोंनि ओनसोलाव। आरो आगोलथ' बिदिनो खामानि सोलिदोंमोन, हा ओरै साइड साइड ओरै खोनानै होदोंमोन आरो थेवबाबो माने दैबानाया बेखौ खुख्लादो ओमफ्राय लाखिनो हायाखै आरो बेवहाय दा जों बेखौ रैखाथि होनोबाथ' आरो बे खुख्लानायखौ रैखाथि होनोब्ला बेवहाय बर्डार जाबनांगोन आरो अन्थाइ बर्डार, नङाब्ला बेखौ लाखिनो हानाय नङा आरो प्रटेकसन खालामनो हानाय नङा हा खुख्लानायखौ। आगोलनि समाव बे लामाखौ मनरन्जन ब्रह्म बे सारा बे थिकादारा बे खामानिखौ मावदोंमोन आरो खामानिया आद्रा जानानै थानाय बायदि जाबाय आरो दासिमबो बे खुख्लानायानो माने खामानियानो जोबासै आरो खुख्लानाय हाबायानो। दा गोदान सरकारनिसिम जों बेखौनो खावलायनो सानो जाहाथे जोंनो बे थांलाय फैलाय खालामनायनि थाखाय बे खुख्लानाय लामाखौ जाहाथे थाबैनो जोंनो सरकारा मोजां खालामनानै होयो। बेखौ प्रटेकसन लुगैयो, बेखौनो जों सरकारनिसिम आर'ज गाबहरबाय आरो।